दिनै बाथि गोजोन गोरोबथा बिटिआरनि आरो बे सानाव आं बयनोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरो खालि बर' माहारिजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेरावनो मानो होननानै बुङोबा जे बे गोरोबथायानो बिटिआर ओनसोलाव कमप्लिट पिसखौ लाबोदों। बेनि आगोल गोरोबथा जादोंमोनब्लाबो पिसफ्रा हाबदान जाजोबदोंमोन। 2003 मायथाइयाव जि गोजोन गोरोबथा जादों बेबो जोबोद गोसोखांजाथावना आरो जारिमिनारि। नाथाय बे गोरोबथानि गेजेरजों गोजोना कमप्लिट जायाखैमोन 100%। नाथाय नैबे थामथि बर' गोरोबथा बिटिआर बिनि दारैहायनो दानाय जादों। बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जि मोनसे गोजोननि बे हाबाफारि एबा पिस प्रसेसा कमप्लिट जाफैदों। दिनै बयबो गियाल'ना हाथाय बाजार खालामनो हायो, स्कुलाव थांनो हायो, कलेजाव थांनो हायो। आरो जों भारत सरकारा गोदो गोदायनिफ्रायनो माखासे आसनि लाबोदों। आसाम सरकारा नाथाय बेवहाय गोजोन गैयिनि थाखाय बे डेभेलपमेन्टफोरनि खामानिफ्रा मोजाङै जानो हायाखैमोन। दिनै गोजोन फैनाय लोगो लोगोनो जोबोद स्पिडआव बेवहाय डेभेलपमेन्ट फैबाय। आरो सोलोंथाइ बिथिङाव दा बिटिआर ओनसोलाव जोबोद दावगानाय फैदों। दा चिरां जिल्लायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोरोबथा सानखौ फालिदों। नाथाय बे चिरां जिल्लाया बै दिनैनिफ्राय गोसोखाङोबा बोसोरनै सिगां सबसे लयेस्ट पजिसन थायोमोन सोलोंथाइयाव। नाथाय बे गोजोन गोरोबथा फैनायनि उनावहाय दिनै मोनसे परिबेस फैबाय, फरायसाफ्रा फरायबाय, दा टप पजिसन फैगासिनो दङ। जोंनि ओनसोलनिफ्राय एसिएस एपिएस आनजादाव उथ्रिनो हानाय मानसिनि संख्या बारायगासिनो दङ। आरो दा जोंनि ओनसोलाव दा बे थासारि फैनायनि थाखाय इनभेस्टमेन्ट फैनो नागिरदों। लासै लासै इनभेस्टमेन्टफ्रा फैगासिनो दं। जब आरो बिजनेस दिगाव जोङो दावगानो हाबाय थादों। लोगोसेनो दा गोरोबथानि दफाफोर मावफुंनायाबो अलमस्ट 70% क्रस खालामबाय, बयबो जाफुंजोब्बायानो। खालि जोंनाव एनडिएफबिनि केडार्सफोरनो रिहेबिलिटेसना माखासे थालांनानै दङ। आरो सानजा हा सिमा बारायनायाबो पर्यायक्रमाव दा 60टा गामि सोसननाय जाबाय। आरो बिनि उनाव 60टा माने बे 60टा नङा, बाहाय थारमाने गासै जोंनि जे डिमान्डेड गामिफोर बेफोर एसे साब भिलेजफोरबो दंमोन। दा बेखौ जुथुम जुथाम 60टायाव फ्राय 250टासो गामि फैयो। आरो बिदिनो आरो माखासे गामि सोसनबावनांगौ दङ। पर्यायक्रमाव बेखौबो जोङो सोसनलांबाय थागोन। खारन मोनसे गोरोबथाखौ मावफुंनाया दिनै मिज'राम गोरोबथाया 1985 मायथाइयाव जादोंमोन। बिसोर स्टेट दङ आरो स्टेटहुडआ जानाय लोगो लोगोनो बिसोरना जेंनाफ्रा बारा गोबाव गैया, बारा गोबाव थायाखै, बारा बुरजा थायाखै। नाथाय थेवब्लाबो दासिमबो मिज'राम गोरोबथानि माखासे दफाफोरखौ दासिमबो आन्डार प्रसेस मावफुंगासिनो दं। आसाम गोरोबथाया जाबाय 1985 मायथाइयाव। आसाम गोरोबथाया दिनैसिमबो कमप्लिटलि इमप्लिमेन्ट जायाखै, खिन्थु आन्डार प्रसेस जाबाय थादों। गरखालेन्डनि गोरोबथा जादोंमोन 1985 मायथाइयाव। दिनैसिमबो गरखालेन्डआव जेंना बा बे गोरोबथानि दफाफ्रा मावफुंजोबनो हायाखै, खिन्थु बे आन्डार प्रसेस। दा जोंनाथ' जोबोद खम समनि गेजेरावनो मावफुंनो हानाय जादों। बिटिआर गोरोबथानि सिगां जे बिटिसि गोरोबथा जादोंमोन बेवहायबो गोबां दफाफ्रा थालांदों। बुंनो थाङोबा बिएलटिनि खुनु केडार रिहेबिलिटेसन मोनाखैमोन। आरो 6 बोसोर आबसु आन्दलनाव मुंख्लं जानाय मुंख्लंफोराबो रिहेबिलिटेसन मोनाखैमोन। आरो खिन्थु दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव बेफोरखौ गासिबो सोसनफाजोबनानै पर्यायक्रमाव लांगासिनो दं, एसे आद्रा थानानै दङ। आं सानो गोरोबथाया जाफुंजोबगोन। नाथाय मोनसे खावलायनाया बेनो आंनि रायजो राजाफोरनि प्रति जे इंराजियाव मोनसे खोथा दं, बर' रावै जुदि बेखौ ट्रेन्सलेट खालामनानै बुङोबा जे माने गासिबो जोलै हान्जाया गाव गावनो समनि दावहाखौ गाव गावनो नांनांगौ। जेरावबो माने फाइनाल देरहानाय गैया, जेरावबो फाइनाल जेननायबो गैया। ओंखायनो जोङो थांनाय जेनेरेसना मा मावलांखो बेखौ नायनानै दिनैनि जेनेरेसना नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय मा मावलांगोन बेनि थाखाय थिग जानानै जों आवगायलांनांगौ। खारन थांनानै थानो जुजिनाय हारिफोरहा जुजिनाया मालाबाबो फुल स्टप जाया, जुजिबाय थानांगौ जायो बिभिन्न दिगाव। एजुकेसन, कालचार, इक'नमि गासैयावबो मोनसे स्ट्रागोलाव थांबाय थागोन। बे स्ट्रागोला मालाबाबो जोबा। आरो मालाबा जोंनो कमप्लिट मोनसे इमानसिपेसन बे जुजिनायानो जोंनो हैगोन। थ' बेनिखायनो आगोलनि बादि जोंनो मोनसे उलुं उथुं एबा मोनसे हिंसात्मक आन्दलननि खुनु गोनांथि गैया। दा इन्टेलेक्सुवेल फाइट जालांनांगौ,
एजुकेशननि गेजेरजों कालचारनि गेजेरजों आरो डेभेलपमेन्ट इक'नमिनि गेजेरजों आरो मेइनलि खोथाया मा जाहैदों जोंनि ओनसोलनि इक'नमिखौ जों जेब्लासिम कमप्लिट कन्ट्रल खालामनो हाया बेवहाय राजनैतिक बेबस्थाया जेखि फैया जों मालाबाबो उदां जानाय नङा सार बे जिखिनि बिटिआर गोजोन गोरोबथानि जिखिनि दफा मथे हिसाबै दा डाइरेक्ट फान्डिं जिखिनि थोंजोङै रां हरनाय मिरु सरकारा 1500 कोटि बियो माबायदि प्रसेसआव आरो माबायदि थासारियाव दङ ना बे डाइरेक्ट फान्डिं सिस्टेमा दा एमेन्डमेन्टसो फैगासिनो दङ एमेन्डमेन्टआ माबायदि फैयो जों नायगोन डाइरेक्ट फान्डिंआ बाजेट एमाउन्टखौ डाइरेक्ट फान्डिं खालामा जेरावबो डाइरेक्ट फान्डिं सिस्टेम गैया डाइरेक्ट फान्डिंखौ भुल बुजिनो नाङा बाजेटनि गेजेरजों जि फैदों बे डाइरेक्ट फान्डिं जाया गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय स्किमेटिक जेनेबा हमनानै लादो दा बिटिआर ओनसोलाव लोब्बा लाखिनानै हानजा सुरनाय हाबाफारि डेभेलपमेन्टनि थाखाय बे जेनेबा हाबाफारिखौ जोङो 1500 कोटि थाखा हरदों मावफुंनो सिगांदों बेनि प्रजेक्टआ जे एप्रुभ आरो बे जायोबा हाबाफारिफोरा बे मावफुंनो प्रजेक्टनि थाखाय फान्डिंआसो डाइरेक्ट जोंना थिखानाय आंखायजानाय आलासि बाजेटनि गेजेरजों जि फैनो बिथां गोनां दङ बे थ्रु स्टेट गभर्नमेन्टनि फैगोन खुनु बाजेट सिस्टेमाव जयन्त चेन्ज बसुमतारी लाबोनो हाया मानिजाथाव एमपि डाइरेक्ट फान्डिं लोकसभानि होननाय जिनिसानो बिथाङा बाजेटनि जोंजों गेजेरजों लोगोआव फैनाय दङ नङा नाथाय आरो बे हाबाफारियावनो बाजेटआवनो बाहागो बेखौ लानो हानाय हमथानाय गोलाव जायोबा फरायसा पार्टी माखासेया जाहैबाय प्रजेक्ट वाइज स्किम आफादगिरि वाइज बे स्किम वाइज मुस्लिम दिपेन जेनेबा बर' बेवहाय जुदि बहाबा हाबाफारियावनो बान्दो बाहागो लानो हानाय बानायनांगौ 100 कोटि थाका बर'थुनलाइ आफादनि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया फैसा मानिजाथाव हरगोन बेफोर डाइरेक्ट आफाद जानो हागौ इमप्लिमेन्ट दिनैनि हाबाफारिजों